दिनै बिजनी कलेजनि 2024 आरो 25 मायथाइनि बिसायख'थि जादोंमोन आरो बे बिसायख'थियाव बिजनी कलेज एबसु, बिजनी कलेज आमसु आरो बिजनी कलेज ABBYSF जथायै एलायन्सआव गेलेनानै दिनै गासिबो बिजाथिया देरहासार जानो हाबाय आरो बे देरहासार जानायाव जोङो जोबोद गोजोनदों आरो बेवहाय जोङो बिजनी आन्सलिक एबसुआ गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो हाजासे मदद खालामनानै फरायसाफोरखौ बे देरहासारनायसिम लाबोबाय। लोगोसे बिजनी डिस्ट्रिक्ट आमसुआबो गोबांथार खामानि मावदों। लोगोसे ABBYSF बिजनी आन्सलिक आरो चिरां जिल्ला कमिटि बिथांमोनाबो खामानि मावनानै दिनै देरहासारनायसिम लाबोबाय। दा जोङो जोबोद साबायखर बावदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिजनी सोलोंसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो साबायखर बावदों। दा जोंनि जि खौसेथि, फरायसाफोरनि खौसेथि बेखौ लाखिनानै दिनै देरहासारनायसिम लाबोनायनि थाखाय जोङो जोबोद साबायखर बावदों। जोङो देग्लाय नुदोंमोन जोंनियाव गोबां बेरेखा हान्जाफोर दङमोन। RCPनि दङमोन आरो सासे बर' फरायसायानो गावनो होनाय बिबानखौ फसायैनि थाखाय, गनायनानै लायैनि थाखाय बे उदां बिजाथि होदोंमोन गाहाय नेहाथारियाव GS केन्डिडेट जादोंमोन। नाथाय बिथाङाबो दिनै जेननो गोनां जादों आरो बिथाङा कलेजावनो बिजनी कलेजाव गोबां बायजोनि माखासे थासारिफोर सोनानै कलेजनि थासारिखौ देग्लायनि गुबुंले खालामनायखौ जों नुदों आरो बिथाङा दिनैहाय जोंनि फरायसाफोरनि गेजेराव फैसा राननो बायदिसिना थासारि खालामनानै देरहानो नागिरदोंमोन। थेवब्लाबो बियो देरहानो हायाखिसै। जोङो फंबायखौ खावलायदों जाहाथे बेबायदि गाज्रि राजखान्थि जाहाथे कलेजाव सोआ, इयुनाव बेबायदि खालामा बेखौ जोङो खावलायदों। दिनै सानस'नो हायैयाव खालामफ्लांदोंबाबो बेखौ दिनैनिफ्रायनो बेखौ स्टप खालामनांगौ। बेवहाय जोङो सिगांनिफ्रायनो बिजनी दख'रा एबसुआ बिबान लानानै बिजनी कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोरखौ खौसे दोननानै बेवहाय जोङो देरहासारबोनांगौनि थाखाय आरो जोंनि बर' GS देरहानांगौनि थाखाय जोङो जेब्लायबो नाजाबोबाय थादों, खामानि मावबाय थादों। बेवहाय खुनु बेरेखा दोलो जायफ्रा कलेज एबसुनि बेरेखायै जायफोर गसंदों बिसोर गावसोरनो जेनलांनो गोनां जादों आरो देग्लायबो बेनो फोरमान होदों। बेखायनो जोङो कलेजाव बिजनी कलेजाव बर' फरायसाफ्रा जोंनि एबसुनि बिजाथिफोरखौ देरहाहोनाया बियो दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बेखायनो साफ्रोमबो बर' फरायसाफोरनिसिमबो साबायखर बावबाय। दख'रा एबसुनि खावलायनाय, दालाइ एबसुफोरनि खावलायनाय, लोगोसे बिजनी कलेज एबसुनि खावलायनाय, बिजाथिफोरनि खावलायनायजों दिनै गासैबो बिजाथिफोरखौ देरहासार खालामनानै होबाय, देरहासार खालामबाय। बिनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर